Good morning everyone. लोगोफोर आं दा राबापारा पाहारतुलि लांदांपारा गामियाव दंफैयो दैमालु मोनानाव। ओमफ्राय दा जोङो शिबनि लिंग लायनो थांनो ओंखारदों आरोना नायहैनो आरोना। दाखालिथ' बानायनो अर्डार होबायमोन 1 तारिखावनो हरनायनि खोथामोन एसे लेट खालामबाय बियो। लोगोफोर आं दा दंफैयो वेस्ट बेंगलाव आरोना श्रीरामपुर होननाय जायगायाव दंफैयो आं दा। ओमफ्राय शिबलिंग लांनो फैदों दाखालि बावै मास मोनसे सिगाङावनो आं अर्डार होनायमोन नालाय दायो फाइनाली जाबाय आरोना शिबलिंगआ। नोंथांमोना थांबनाय आरो टाइटेलाव नुखादों। शिबलिंग बानायग्रा अन्थाइखौ बिसोरो राजस्थाननिफ्रायसो लाना फैदों नै गारिनिफ्राय बोख्लायगासिनो। बिदिनो अन्थाइखौ दानख' बानायो आरोना माने बिराद रिक्सि खामानिया एसे देख्लाबफ्लांब्लानो माने गावलाबनो नागिरो बेनिखायनो लासै हानानै बिदिनो शिबलिंगनि मेजारमेन्ट बानायखायो। मेजारमेन्ट बानायखांनायनि उनाव बिदिनो काटार मेसिनजों हायो लासै हानानै बिदिनो बायथालजों एसे देख्लाबो। बांद्राय देख्लाबनानै लाब्लाबो माने गावलाबनो नागिरो नालाय रिक्सनि खामानि। मेजारमेन्ट बानायखांनानै नाङै अन्थाइफोरखौ दानख्लाबनानै गारबाय बायथालजों काटार मेसिनजों हाग्रोनानै लायो बेनिफ्राय बायथालजों देख्लाबो आरोना। देख्लाबै नै दा शिबनि लिंग महर लाबाय। बिनि उनाव बेखौ पलिश खालामबावो। नै बिदि बिराद गिदिर अन्थाइखौ माने बिदि सुफ्लुङो आरो नै सुफ्लुं बानायो। बानायगासिनो दं नै शिबलिंनि। मोजाङै फिनिशिं खालामनांगौ नालाय बेनिखायनो लासै हाख्लाबो आरोना काटार मेसिनजों हाख्लाब बानायबाय। नै बेहाय माने सरबक थानायखौ बानायदों नालाय जिबौ थानाय फिथिगम जिबौ थायो शिबनि लिंगनि गोजौआव। दा बिदिखौसो नांगौ नालाय जोंनो अन्थाइजों बानायनायखौसो। सिमेन्टनि बानायनायखौथ' गुवाहाटियावबो मोनो मेरलानो खिन्थु सिमेन्टजों बानायनायखौ नाङा नालाय जोंनो अरिजिनेल अन्थाइखौसो नांगौ नालाय। ओमफ्राय जों दा गारि लाना फैदों नै माल गाड़ी माने बेहायसो लांजायो नालाय। আমার ড্রাইভার দাদা আছে এতিয়া আমি শিবলিংগ লৈ যাম ন। শিবলিংগ লৈ যাম এতিয়া क'क्राझाराव লৈ যাম। नूतन मन्दिर बनायसे गोदान मन्दिर बानायदों नालाय। नोंथांमोना नायनो हागोन नै अन्थाइफ्रा बिराद गिदिर बेफोर अन्थाइफोरखौनो माने लिंग बानायो आरोना। नै गोसोम अन्थाइ बेनिफ्राय देरसिनबावोमोन आरोना बे शिबलिंगखौ बानायनाय अन्थाइया। आं नोंथांमोननो शिबलिंगखौ देखायगासिनो दं। नोंथांमोना फार्स्टआव दायो अन्थाइखौ नायनानै लाग्रो। बेयाव माने ब्लेक स्टन व्हाइट स्टन दं नालाय गोसोम आरो गुफुर दं अन्थाइया बेलेग रोखोमनि। ओजोंनिफ्रायसो राजस्थाननिफ्रायसो लाना फैयो अन्थाइखौ। नै बेसेबां अन्थाइ दानख'नांगौ जादों नोंथांमोना नुखादोंना खामानि मावनायखौ। नै बिदि आरोना दानख'यै फाइनालि दा नै शिबलिंगआ बिदि जाबाय आरोना। नै जेरै नांगौ जोंनो गोसोबायदि मोनबाय। नै बिदि जिबौ थानायखौ नांगौ नालाय फिथिगम जिबौ थानाय बिदि बानायहोबाय आरोना। अन्थाइ बियो अरिजिनेल अन्थाइ ब्लेक स्टन। ओमफ्राय बेयाव दा एसे थाव फुनदों आरो गोसोम जाखायो माने। नायनो हागोन नोंथांमोना सिङाव नै गुफुरसो माने बे एसे माबा नांनाय नालाय दुला दुलि नांनाय खिन्थु बेयाव थाव फुनबानो गोसोम नुखायो आरोना अन्थाइखौ। अरिजिनेल अन्थाइ माने बे सिमेन्टनि धालाय खालामनाय नङा आरोना। अन्थाइ गिदिर नुदोंना नोंथांमोना बेखौनो दाननाय बियो। नायनो हागोन नै मबाइलावसो फिसा नुदों खिन्थु बिराद गिदिर आरोना बियो लिंगआ। थिखोखांबाय दहाय थिखोनो हाया। थिखोनायलाय आदा थिखोनायलाय एसे थिखोनानै देखायदो। थिखोनो हाया उठाव सानैजों थिखोनो हाया माने ओरैबायदि गिलिर 1 क्विंटलनि बारा जागोन। ये भैया को 1 महीना पहले मैंने ऑर्डर दिया था लेकिन फाइनली आज उसने बना के दिया है शिवलिंग। आपका जो काम मैंने टाइम से कर पाया ये मैं भी बहुत खुश हूँ। बहुत खुश नसीब हूँ जो आपने मेरे को दिया और मैंने आपको दिल जीत के मैंने काम किया है। बहुत अच्छा लगा के बहुत अच्छा बनाया है। आरो नोंथांमोना सोरबाफोर जोंनि भक्त आर्य सनातन धोरोमनि सोरबाफोर माने शिवलिंग बानायनो गोसोब्ला नोंथांमोना बेहाय लांफैनो हागोन आरोना। आंखौ कन्टेक्ट खालामब्लानो जाबाय और मैंने नंबर भी दे दिया है स्क्रीन पर। डायरेक्टली कॉल करके भी आ सकता है यहाँ पर श्रीरामपुर। कोकराझार से ज़्यादा दूर नहीं है और पोखरा से लगभग गाड़ी में आने से 1-1.5 घंटा का रास्ता है लेकिन ट्रेन में आने से आप लोग ट्रेन में नज़दीक होता है। ट्रेन में नज़दीक होता है ना। जो चाहिए शिवलिंग चाहिए मंदिर चाहिए जितना भी स्टेचू वगैरह है जो इंसान के स्टेचू होता है मैं स्पेशलिस्ट हूँ इंसान के स्टेचू बनाने के लिए। वो बहुत फेमस है। शिवलिंग एक नॉर्मल बात है जो कोई इंसान का जो चेहरा बनाता है जैसे आपका देख के मैं आपका चेहरा मैं बना दूंगा इतना मैं टैलेंटेड। माने अन्थाइनि जुदि मानसिनि मुर्ति नांगौबा अन्थाइनिबो बानायगोन जाहैदों आरोना। बानायखायो अलरेडि नोंथांमोना नायनो हागोन नै बिथिं माखासे मुर्ति माने बानायनानै दोनदों नै बिथिं फिसाबो बानायदों नै साई बाबाबो दङ नै बाबा शिब बियो माने बेखौ फिनिशिं खालामथ'वाखै
अर्डार गोजा बेफोर गासिबो नै বুদ্ধটো এটা ফটোটো नैथिं बुद्ध ना बुद्धिस्टनिबो दं नै सिगाङावबो देखायखांबाय आङो कालार खालामबाथाय मोजां नुबाय आरोना बेखौ बरिया बानायखादों नै फिनिशिं बरियानो ओमफ्राय बेल' नङा नै गणपति बाबाबो दङ ओमफ्राय नैबे वाइट स्टननि शिबलिंग जोंनोथ' बिराद गिदिर नांगौ नालाय ओंखायनो जों माने गिदिर बानायहोदों आरो थोरसिबो दं नै थोरसिबो बानायबावो खुरैबो बानायो अन्थाइनि गोजा एकदम नै बुद्धिस्ट ओमफ्राय नै फिसाबो दङ अन्थाइनि गोजा गासिबो ओमफ्राय नै बेबायदि मन्दिरबो बानायनो अर्डार होनोब्ला सोरबाफोर बानायब्लानो जाबाय बेखौ ना फिसाद्राय ना साजायनानै दोनजागोन जेवारि सावग्रायाबो नै अन्थाइनि मोजां ना आदा माबायदि मोनदों बरिया एकदम बिराद मोजां एकदम जों मोजाङानो माने गोसोखौ गोजोननायानो लाख'नो हायाखिसै नोंलाय बानायहोगोन ना बानायहोआ बेबायदि उनफ्राव नायनायसै हायोबा नायनायसै न'नि थाखाय ना औ न'नि थाखाय माने बेथ' थाया नालाय एखमबा गोसो जायोबा माबानोसै बानायहोनो सेस्था खालामसै नोंथांमोना शिबलिंखौ नुखाबायानो सोरबाफोर माने बानायहोनो गोसोब्ला शिबलिंगल' नङा माने नैबे स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामबानो जाबाय नोंथांमोना कल खालामनानै अर्डारखौ बेनिफ्राय अर्डार होखांनायनि उनाव बानायगोन आरोना ओमफ्राय दा जोंना फाइनालि जाबाय जों दायो लानानै थांसै ओजोंहाय मन्दिराव माने 12 थारिख खालि अपेनिं दं नालाय जों दा लांनोसै आरोना शिबलिंखौ आसामाव बारा गैया बेफोरबायदि बानायग्रा आं गुवाहाटियाव नायदोंमोन गुवाहाटियावबो मोनाखै आरोना बेनिखायनो वेस्ट बेंगलावसो लांफैनांबाय आङो कलकातायाव थांनायनि खोथामोन कलकातायाबो लांलाय लाबोलाय बिराद गोजान जायो नालाय खाथियाव मोनबाय जोबोद मोजां मोनबाय आरोना माने सोरबाफोर बिदिनो स्टेचु मानसिनि मुर्तिफोर बानायनो गोसोब्लाबो बेखौ बानायनो हायो गासिबो हाजोबो आरोना जेसेबां माने देब देबिनि मुर्तिफोर बानायनो जायफोरा माने गोसो दङ नोंथांमोना बानायनानै लानो हागोन आरोना बेहाय बारा गोजान जाया क'क्राझारनिफ्राय खाथियावनो फाइनालि जोंना शिबलिंगा जाबाय आरोना 12 थारिखआव डिसेम्बर दाथ' डिसेम्बर सोलिगासिनो 12 थारिखआव जोंहा मन्दिर अपेनिं जासिगोन क'क्राझार लामापारा पाहारटुलियाव आश्रमाव बयखौबो भक्त आंनि लोगो रायजो राजा नोंथांमोन आंनि बिदा फंबाय सोरबा आमाय जानाय बैसोआव सोरबा आनै जानाय आयं जानाय आब' जानाय बिदा जानाय फंबाय जानाय बिनानावमोन जानाय गासिबो फैजोबदो नोंथांमोना गाजा गोमजायै हेफाजाब होफैलायदो मन्दिर गोदान अपेनिं दं नालाय जोंहा मन्दिर गोदान बानायगासिनो दङ ओमफ्राय दा बे शिबलिंखौ दायो लानानै थांसिगोन आं बेखौ माने गिफ्ट होदों आरोना आफानि अननायाव आङो बे सुबिदाखौ मोन्दों आरो गिफ्ट होनो थाखाय आश्रमनि नामाव आं बेखौ गिफ्ट होबाय ओमफ्राय सोरबाफोर माने दामखौ बेसेबां थांदों नोंथांमोना सोंनो हागौ दामा जाहैबाय गासै गारि भाराजों लाबजों 50आनो थांबाय 50नि बारा एसे थांदों आरो ओमफ्राय लाथारनाय प्राइसआ जाहैबाय 47,000 लादों आरो माने शिबलिंगनि दामा ओमफ्राय गारि भाराजों जाबजों 50 प्लास थांबाय आरोना ओमफ्राय दा दिनै लानानै थांसै जोङो थांनानै लांसै आरोना दा नै शिबलिंखौ ड्राइवर उठना साब्रै साबा पूरा शक्ति लगा आराम से हाँ आराम से हर हर महादेव के भोले बाबा के बस्ताटा थान না বস্তা সুদে টানো যাবে বস্তা সুদে টানো যাবে বস্তা ধরো दांगे उठा मतलब जा सफै जा गाड़ी रोड सिदा खालाम माल बोग्रा गाड़ी लांखादों नालाय जोङो बिनिखायनो माल बोग्रा गाड़ी लांदां गाड़ियाव लाना फैबाय आरोना बेलेग गाड़िफ्रावबा मानसि गाखोग्रा गाड़ी बलेर'फोरावबा लाबोजानाय नङामोन बिनिखायनो बेखौनो लांखादों आरोना जोङो लागाव माजों एक्सिडेन्ट जाखोलै यारबेगानो माबाय माथो नै यारबेग गलायलायदों माथो एक्सिडेन्ट मोनफैबाय दा नै
माने मोनाफैलायलायबाय हाया सानै मानसिजोंनो सिलिरखौनो सौनो हाया ओइ हगारनो नाङा दै मोजां ला हम गासिबो हम हर हर महादेव के दे गाय हमना बे गोजौआवनो हम चलो थाबाय आस्ते आस्ते सेन्देलफोरखौ मानो गाननानै लायोब्रा सेन्देला दोनथ' लासै दोन हारसिं थिखोनो নিয়ে যাওয়ার ফির ভালো মানুষ লাগবে